मानसि बुथारग्राफ्रा नै लोगोफोर बिजनियाव कर्टआव दंफैयो नै पुलिसफ्रा खानानै लांबाय नै জীবাनन्द बसुमतारीखौ बुथारनाय जाथाय बेखौ लानानै जोङो बिजनि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा BDSAनिफ्राय न' फारसे गिदिंलांफिननायाव साइटेनगुरिनि मोनसे जायगायाव बिथांखौ बुथारनानै दोनो आरो अखानायै फुङावसो बिथांनि गोथै सोलेरखौ मोन्दों आरो जों गोथै सोलेरखौ मोननायनि उनाव बियो जे बुथारनाय आबुं प्लेन खालामनानै बुथारनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों। दा जाय बुथारग्रा दायनिगिरि बेखौ दायो बिजनि पुलिस थानाया एरेस्ट खालामबाय। 3 दायनिगिरिखौ दिनै एरेस्ट खालामदों। दिनै अमृत सरकार, आशिष मोदक बिथांमोनखौ सन्जय साहा बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय। दा जोङो बिजनि आन्चलिक एबसुनिफ्राय बेखौनो दाबि खालामदों जाहाथे 3खौबो साजा होयो आरो फासि होयो बेखौ जोङो दाबि खालामदों आरो जोङो बिथांमोन बायदि दुथां मानसिया जाहाथे आरोबाव इयुनाव बेबायदि मानसि बुथारनो थाखाय साहस मोना बेखौ बिनि गेजेरजों फोरमायनांगौ बिजनि पुलिस थानाया आरो पुलिस प्रशासना। दा बेखौनो जोङो दाबि खालामनो गोख्रोङै आरो जे बिथाङा न'खराव थालांबाय बिसि फिसाज्ला थाखो 9आव फरायनाय फिसाज्ला LKGआव फरायजेननाय फिसाजो। दा बिथांनि न'खराबो थांनानै थानांगोन, बिथांनि थालांनाय बिसि फिसाफ्रा थांनानै थानांगोन। बेनिखायनो बियो जि बुथार जाबाय बिनि हेंथायै दिनैहाय जोङो आसाम सरकार आरो BTC सरकारखौ बे दुखुथिया राजु बसुमतारी न'खरनो जोङो राङारि अनसुंथाइ होनो, इयुनाव फिसाफ्रा फरायलांनांगौनि बिसि फिसाया थांनानै थानांगौनि थाखाय जोङो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो दाबि खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननि खाथियाव आरो बे थासारिफोरखौ लानानै गोख्रोङै नोजोर होनांगौ दङ। गोबाव समनिफ्राय जोंनि ओनसोलाव बिजनि ओनसोलाव बेबायदि फिसा फिसौ जाथाया जाबाय थादों आरो बेखौ पुलिस प्रशासनाबो नोजोर होदों। दिनैहाय एसे एनैयावनो बुलायलायनाय नारलायलायनाय बे दावराव दावसिफ्रा सोलिबाय थादों। नाथाय बेवहाय जोङो राजु बसुमतारी बायदि बेबायदि दाय गैयै सुबुंखौ दिनैहाय बुथारबाय। लोंनानै बेवहाय एसे एनै नांलायनायनि थाखायनो मानसि बुथारनो हायो। बेखायनो बेफोरखौ गोख्रोङै साजा होनांगौ, नङाबा बेबायदि दुथांफ्रा इयुनावबो खाबु मोनबाय थागोन मानसि बुथारनो थाखाय। बेनिखायनो जाहाथे बेखौ जिउ जोबजासिम साजा होयो बेखौ जोङो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय पुलिस बिफानखौ दाबि खालामनाय जायो।